खुलुमबाय रायजो राजा बयबो बर' सुबुं नोंथांमोननिसिम। आं दिनै नोंथांनि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ हांखो लिरनाय, बर' रावजों लिरनाय। एखनब्ला फेसबुकआव नुनो मोननाय जायो। हेडलाइनखौ लिरनायाव किसुमान बर' हांखोजों लिरदोंब्लाबो माखासे गोरोन्थि जालाङो। माने बर' रावबो जाया, हिन्दीबो जाया, बेबायदि नुनो मोननाय जायो। बिनि थाखायनो आं माबोरै बिदि जायो बिनि सोमोन्दै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो फोरमायगोन। नोंथांना लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामोब्ला सेटिंसआव थांनानै लेंगुवेजखौ क्लिक खालामनानै नोंथांना हिन्दी लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामजानांगौ। जुदि हिन्दी लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामदोंब्ला बेवहाय गासैबो मबाइल हेन्डसेटनि माखासे अपसननि हांखोआनो गासैबो हिन्दी जाजोबगोन। गासैबो लिरनाय एपनि मुंफ्रानो इंलिसनि अनगायै हिन्दी जाजोबगोन। मानो होनब्ला नोंथाङा हिन्दी लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामो। बिदिजों नोंथाङा फेसबुकआव बा जायखिजाया मेसेजाव नोंथाङा हिन्दी बर' आखरजों लिरनो हानाय नङा। बेवहाय गोबां टेकनिकेल उसुबिदा जागोन। मानो होनोब्ला हांखोआनो आलादा। बर' हांखोआ आलादा, हिन्दी हांखोआ आलादा। नोंथाङा हिन्दी हांखोखौ सेलेक्ट खालामनानै लादोंब्ला बेवहाय बर' लिरदोंब्लाबो माखासे गोरोन्थि नुजागोन। बेनिखायनो आं बुंनो नागिरदों, नोंथाङा बर' हांखोखौ सेलेक्ट खालामनोब्ला गिबियावनो नोंथांनि वाट्सएप एपआव थां। नोंथांनि वाट्सएप एपआव थांनानै नोंथाङा जायखिजाया नों मोजां मोननाय नोंनि लोगोनि वाट्सएपखौ खनसे अपेन खालामनानै ला, क्लिक खालामनानै ला। बे क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा गाहायाव नुगोन मेसेज लिरनाय अपसन। जाय जायगायाव मेसेज लिरनो नोंथाङा क्लिक खालामो, बे जायगायाव नोंथाङा खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मेसेज लिरग्रा खथा, जायखौ किबर्ड होननानै बुंनाय जायो, बेवहाय नुनो मोनगोन। नोंथाङा बेनि गोजौआव नुनो मोनगोन, फारि नुनो मोनगोन मोनसे भइस रेकर्डिं खालामजाग्रा माइक बायदि नुनो मोनगोन। बिनि आखिथिं डट सिन गोलाव बोनाय डट सिन बोनाय नुनो मोनगोन। बिनि आखिथिं आरो मोनसे दं। बिनि आखिथिं बेबायदिनो लाइन बेबायदिनो मोनसे अपसन दं आरोखि, बेवहाय लारि। बिनि गेजेरथाराव नोंथाङा नुनो मोनगोन सेटिंस। बे सेटिंसआव नोंथाङा खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय माखासे लारि स्क्रिनाव अपसन नुजागोन आरोखि। लारिनि माखासे अपसन नुजानायनि बयनिख्रुइ गोजौसिनाव जायनाखि इन्टारनेटनि सिम्बल दं, बे इन्टारनेटनि सिम्बलनि आगदाजों नोंथाङा नुगोन इंलिश लेंगुवेजबो नुगोन, बर' लेंगुवेजबो नुगोन, बेबायदिनो माखासे हिन्दी बायदिसिना असमिया बेबायदि लेंगुवेज बेवहाय लिरनाय नुगोन आरोखि। बेवहाय नोंथाङा बे लेंगुवेजनि गेजेराव जायखिजाया क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा फारि लेंगुवेजखौ नुनो मोनगोन। लेंगुवेजखौ नुनो मोननाय लोगो लोगो नोंथाङा मा खालामगोन, बेवहाय हिन्दी नुगोन, इंलिश नुगोन, अनेक रोखोमनि लेंगुवेज नुगोन, नेपालि बायदिसिना बहुद लेंगुवेज नुगोन आरो। नोंथांनि बर' लेंगुवेजखौ नुवाखैबा नोंथाङा बै खनायाव आगदा साइडजों खनायाव सार्च खालामग्रा लिरनानै सार्च खालामग्रा, बेवहाय क्लिक खालामनानै बड' लेंगुवेज सार्च खालाम। बड' लेंगुवेज फैयोब्ला नोंथाङा बेखौ सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुगोन बर' एसामिसबो नुनो हागौ, बर' बेंगलिबो नुनो हागौ, बर' नुनो हागौ।
जायखिया नोंथाङा बेबायदि भाषा नुदोंबा नोंथाङा बर' लेंगुवेजाव खनसे क्लिक खालामनानै क्लिक खालामनाय लोगो लोगो बर' लेंगुवेजाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा गोजौआव कीबोर्ड जायखौ के लिरग्रा अपसन ओंखारो थाखो बेबायदिनो मोनफा रावनि मोनफा बेबायदिनो कीबोर्ड ओंखारगोन आरोखि माने लिरग्रा बहाय नोंथाङा एसे नोजोर होनानै नाय नोंथाङा नुनो मोनगोन बहाय हिन्दीनिबो लेंगुवेज फैनो हागौ बर' लेंगुवेज फैनो हागौ एसामिस लेंगुवेज फैगोन बेबायदिनो माखासे लेंगुवेजफ्रा फैगोन नों ओरै फारि बुखारनानै नायबाय थानो हागोन दा खोथाया बेनो जाबाय नोंथाङा बर' लेंगुवेजखौ सायख'गोन नालाय बर' लेंगुवेजाव खनसे बे लेंगुवेजनि लिरग्रानि गाहायाव मोनसे थाखो खथा मोनब्रै दङ खथा मोनब्रै माने बहाय खना फारब्रैनि मोनसे खथा दं बहाय ग्रीन सिगनेलजों खनसे अके दाबायनानै राइट सिन खालामनानै ओमफ्राय बिनि आगदा नोंथाङा नाय बबेबा लेंगुवेजाव बेबायदि राइट जानानै दं नामा बबेबा लेंगुवेजाव बेबायदि राइट जानानै दं बे राइट दंब्ला बेखौ बे राइट खालामनानै लाजागोन मानो होनब्ला नोंनि बड' लेंगुवेजाल' राइट जानांगौ नों बड'खौनो सायख'खानांगौ अनलि बे बड' लेंगुवेजाल' राइट जानांगौ राइट सिन खालामनानै होनानै गोथां गाबनि राइट सिन खालामनानै होनानै नोंथाङा गाहायाव डन लिरनाय नङा बे डनाव खनसे क्लिक खालामनांगौ डनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा दानिया क्लिक जाबाय नालाय बेखौ फारि बेखौ मा खालामजोबदो बेक खालामजोबदो बेक खालामनायनि उनाव नोंथाङा दानिया नायदो बेक खालामजोबनानै नोंथाङा वाट्सएपआव खनसे सोरनिबा वाट्सएपआव क्लिक खालामनानै नोंथाङा मेसेज लिरनो नाजादो नोंथांनि कीबोर्ड माबायाव मबाइल माबायाव स्क्रिनाव बे बर' लेंगुवेजआ फैदोंना फैयाखै मेसेज लिरनो नागिरबा नोंथाङा दानिया नायदो जुदि फैब्ला जाबाय नोंथाङा बर'जों लिरनो हासिगोन मेसेजब्लाबो बर'जों लिरनो हागोन आरो वाट्सएपआवबो जायखिजाया नों बर'जों लिरनो हागोन ओमफ्राय फेसबुकआव लिरनो नागिरब्लाबो नोंथाङा बर'जों लिरनो हागोन खिन्थु फेसबुकआव नोंथाङा जायनाखि बहाय कन्टिनिउ खालामथिनब्ला बहाय खनसे कन्टिनिउ बुनानै हो आरो डाइरेक्ट लिरजायाब्ला बहाय माबा मोनसे बिनाय दं बे बिनायखौ नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय अब्लानो फेसबुकआवबो नोंथाङा बर' हांखोजोंनो लिरनो हागोन बेयो बाखि मबाइलनि जेसेबांखि एपनि नामानो जाया बे गासैबो इंलिसानो थाजोबगोन नाथाय नों बर' हांखोजों नों आरामसे लिरनो हागोन उनिसाद बिसाद अखाफोर बेन्दों बेफोरखौ गासैबो बुखांजोबनो हागोन दारि सोंनायसिन बेफोरखौ नों गासैबो बुखांजोबनो हागोन बेवहाय जेबो प्रब्लेम जाया लोगोफोर आं दिनै मबाइलाव माबोरै बर' हांखोखौ लिरो बेनि सोमोन्दै लानानै फैनाय भिडिअआ एसेनोसै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनो हागोन कमेन्ट खालामनो हागोन कमेन्टनि फिननायखौ आं होनो नाजागोन नोंथांमोना जेसेबांखि कमेन्ट हरा मानो आं फिननायखौ नोंथांमोननो होनो नाजागोन आरो माबाफोर उसुबिदा जादोंब्ला बहाय जाथाराखैब्ला आंखौ कल खालामनानै सोंहरनो हागोन बा कमेन्टआव सोंहरनो हागोन आं फोरमायहरगोन आरो एसेनोसै गोजोन्थों।